Hi guys, mana yang biar laudum. Hey guys, nengah logoफोर होनबा बुजिखायो जोङो मिथिबायना? Laudum bisa jadi. आच्छा जारु नोंथाङा लावदुम फिथा जायोना जाया? आच्छा नोंथाङा जायोना जाया लावदुम फिथा दे होननोसै? है केला मा लावदुम फिथाइलै बेफोरबायदि लावदुम फिथाइफोरखौ जों जाया केला घन्टानि लावदुम फिथा इफोरो। आबे केला माननाया ओरैबायदि अफार जादों माने जनिफाय नाया माने लाबनानै बिसना सायाव घापा घाप मारिसिगोन आरो जनिफाय नों नायनानै लाब गैया खनसे मावनानै लाब गैया नों जनिफाय नोंनि टाइमा थांबाय नों बोरायलांबायथ' जनिफाय नोंनि हाथियारानो खामानि गैला दा नाया माने माबोरै लाबदो माने बानलायनानै लाबदो नोङो आथिं सोम नाय भाई नों मोनसे खामानियाव बेफोरबायदि मक्केलामि जबरदस्ति खालामनानै खुनु लाब गैया नों मोनसे गतिके मोनसे खामानियाव जनिफायखौ हायार लाबो जनिफाया फैबाथाय अट'मेटिकलि इखौ इमप्रेस खालामनो हागोन नों जे इखौ खामानि जाया मिथिबायना भाई नाय जनिफाय नोंनि थाखाय नांलायलायनो जादों नाया माने माथो नोङो इ सासेखौ प्रप'ज खालामग्रोदोंमोन इ सासेखौ प्रप'ज खालामनायनि थाखाय नै सासेया बिराद रागा जोंदों मिथिगोन ना माने ओरैबायदि रागा जोंदों माने नोंनि हाथियारखौ नांथारसिगौआनो इनो आबे नैबे फिसासा दादुरिया बिराद माने बाराद्राय दिन्थिबाय दं मिथिगोन ना माने जाय खोमेखौनो माने नाख्रांलाबायगासिनो दं आबे केला मा एसे जातनि हिनजावलैलाय केला इफोरबायदि हिनजावफोरखौ हमनानै फान्दाव सोना होनांगौ थाइसेसो स्कुलाव थांदो किन्तु हौवा हिनजावजों नांलायलायगासिनो खालाय साबथिंलायगासिनो नाख्रांलायगासिनो केला मा घन्टा जाबाय दंलै केला स्कुल ना मा बालिलाय आरे जनिफायनि हिनजाव नोङो मा दिन्थिनाय जादों बेखौ केला इफोरबायदिखौ नुबाथाय जोंनि सिंगेलसे सेंग्राफोरा पुरा माने बाथोन देयै आखायानो रुवायजोब्बायनो सोरनाबा आं बुजियाखै तारमाने दख'ना गाननो सोलोंदोंसो ना माने दख'ना सोलोंखानानैनो माने बेफोरबायदि दिन्थिगासिनो दं नै आं बेफोरबायदि गानबाय दं आंनि दख'ना गाननायखौ नाय नोंसोरो नाय नै आं दख'ना गाननाय सिखायगासिनो केला नाय भाई जोंहा बयहाबो माननाय दंखायो किन्तु बिथांजोनि माननाया ओरैबायदि बारा माने जनिफाय नों नायख्लायनानै लाब गैया नोंनिख्रुइ बांसिन मानदावो इनाव आरे नों मा मानदावो जनिफाय नोङो खर' सोमावनानै खुनु लाब गैया मिथिबाय फोर नाय जोंनि गेजेराव गोबां टिकटकारफोर दङ जनिफाय नोंबो खोनासं जोंनि गेजेराव गोबां टिकटकारफोर दङ किन्तु खायसे टिकटकारफोरा ओरैबायदि टिकटकाव भिडिअ बानायदो माने भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिहरो आं हमनानै मोना तारमाने इस खुगा हमथालायदों माखौबा नोंनाव माननाय जाखायो हमना मोनखायो जोङो बेयाव खुगा हमथानानै खुनु लाब गैया मजा आया एसेबां जुदि इमान जुदि अरदावदोबा मानदावदोबा गाजोल दोना लाया मानो नङाबा औवा सोना लायामोन थसे बार हिट मोनगोन होनबाना मजा आया आरे भाई इयो मा इसारा होनानै लिंहरनाय जादों जनिफायखौ लिंहरगासिनो आरे जनिफाय नों थाङा माने नोंखौ लिंहरगासिनो अरदावजोब्बाय नै ना मानदावजोब्बाय नै ना थानो हाथारलानो केला थाङा मानो माबा तो बास यार लोगोफोर बहुत जाबाय चुतियामिया बहुत जाबाय मक्केलामि खालामनाया हेन्डेल मारिनाया तो नोंथांमोनाबो थांदो आंबो थांनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनबागौ नोंथांमोना अननानै जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ बेसिम फुल वाच खालामनानै नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ